हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय। ओमफ्राय दा जोङो साहा लोंथ'वाखैनो, लोंनो नागिरदों, फुदुंगासिनो। बाबुमोना ओइनै गेलेगासिनो। अखा हादों, दैबानासो जालायसिगोन खोमा। जोंनियाव दैबो थाजोबदों एसे। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। अखा हानायखाय एसे आरामबो मोन्दों, थान्दा मोन्दों। ओमफ्राय आरो जायगाफोरा लेथ्रा जायो बाराद्राय हाबाबो। नागारगोन ना नागारा मिथिया, दिनै सानसे हागोन बायदिसो जादों अखाया, हानायनि स्टाइला आरोना। बाबा मामियासो लाबोनानै दोननायसो। ए लिरलाय दोननाय मारै लिरोमोनलाय एया? हैद बिदि नामा? लिरखोयो नामा सोरबा? है बिसिनाव लिरा, बिसिनाव लिरा। बाबा नेल पलिस फुननायदों नायनि, नेल पलिसखौ नाय बाबु, नायनि आथिंनिखौबो नायनि, नाय दोननाय मोजां देखायनाय, दोननाय ओरै मोननैजों देखायनाय गाननानै आथिंखौ मोजां नुदों। बाबारे बाबारे। बाबाया ए खि बायदि जाबाय माथो। हा खि बायदि मारैबा खालामनाय बायदि। हैद मोस्रोम फैसिगोन ना दा, बे थाम्फै बाबाय। सान्दुङाखौ दुङा साननाया सान्दुङा दुंबाय नै। आङो बाहेरावहाय जिखौ अखा माबाबाय थानायखाय नैबेवहाय खाना दोननाय दंना दुरुं, बेयाव लामदोंमोन, लामफिनना होनोसै। हा गिसिखायनो अखा एसे हाबानो गिजि थाबायथावै जायो। सेन्देल गानबाबो सोरखिजोबलायनाय सेन्देलजों। आं लोंसै दे बाबु, दे आं लोंसै। लोंनो। फेन गानाखै, फेन गानदो, गस्ला गानदो। इखौ। मा दे बियो, मा दे? आमुलखौ। आमुलखौ नङा। खुलिनो। आयौ बेयाव माबायो नामा? ओरै बोखो। बाबाया लोंहैबाय, बाबाया लोंसिगोन, नोंनो होला। थोद। बारा मेथाइ जाबा मा जायोमोनलाय? हो? खिरखियाव गोलैगोन बाबु। मारै नुदों लांथिया थिया बारनानै जायाखै खोमालै ना? बोरायनानै दासो बाबु, दासो बाजानो मोनबाय बोरायनानै। गोलैसि गोलैसि मोनदों खोमा गथ'आ। सादों बाबु, बे गिलिर जाबायना दा। बावना थादोंनो आबौआ। हाय होनहरदो। कैसे हो आप लोग? मेरा वीडियो देख रहा है। आबल' मोनालायबाय। ओमफ्राय आंहा दिनै फुरा दिन बाबुजोंनो थांबाय आरोना। ओमफ्राय आङो भिडिअआबो बारा मोजां जायासै। ओंखाम ओंख्रिखौ संनो मोन्दों, मोननाया संदों, खिन्थु जेबो भिडिअ सिडिअ आं बानायनो मोनासै आरोना। बाबुजोंनो दिन थांबाय दिनै। बिदिनो गथ'फोर थाबा गथ'फोर नालाय मालाबा बिमाजोंल' थानो लुबैयो। ओमफ्राय थेवब्लाबो आं नोंथांमोनजों बेखौनो भिडिअखौ शेयार खालामनाय जाबाय। ओमफ्राय नैबे दानि गथ' बाग्राजों बाबुखौ बादोंमोन ना, बे माने जोंनि एटाचाव थानाय बे जोंनि खाथिनिया बिस्रा फ्लेटआव थांसिगोन नालाय दाबावैनो, माने जिनिसफोरखौ गावसोरनो गावसोरनावथ' कार दंखायो नालाय सानफा एफा एसे एसे लांबाय थादों आरोना बिसोरो। ओंखायनो। ओमफ्राय दिनैबो थांदोंमोन, दहाय सासेयाबो थांफादोंमोन। ओंखायनो बांसिन माबा जादों आरोना बाबुखौ माबानाय बिबौजोंबो थाथेराना बेखायनो। ओमफ्राय लेंहरब्रबना थांदों आरो माने मिथियामोन। ओमफ्राय आं जोमग्रा लालायदों माने। ओमफ्राय बे गथ' बाग्राखौ माने फुङावहाय हरदों आरोना। गावस्रा दा बिदि जिनिसफोर माबाबाय थानायखाय आरो खोमा आरो दिनैसो मोनसनबाय माने। गावस्रा बावना थादोंनो गावस्रा फिसाजोनि सिगाङाव बायनायाव, ओमफ्राय इउस खालामनाय जायाखैनो आरोखि। खनसे माने गोदान लाबोनानै बाम माबा नायनायाव गथ'आ माने बिराद गिदोंनो आरोना, गाबदों। बाबुआ कार्टुन नायबाय थादों। जथा रिंखौ नायथ'दोलाय। ओंखायनो ओमफ्राय इउस खालामासिनो दोनबाय थादोंमोननो। ओमफ्राय बिराद बावना थादोंमोन, नङाबाथ' नोंस्रा बाबुनोनो हरनो हागौमोन होनना होनदों आरो। बाबुआ देरलायलायबायसो होनबाय आरो। ओमफ्राय दा जोंहा बिबोनांनि उन्दै जानायखौथ' मिथिया नालाय, आइयाथ' दा थांना दंहैयो नालाय। ओमफ्राय नोंस्रा दा फिसौला जाबावदोंना गोदान होननानै बिस्रानो हरदो होननानै थांबा लांफादो होननानै हरबाय आरोना। ओरैनोसो थानाय जागोन, जोंहाथ' नांखाला नालाय आरो जेबो गाज्रि जायाखै, जोंहा इउस खालामाखैबो, जेबो जामनायबो नङा होननानै हरदोंमोन आरोना। बेखौनो सासेया दानि माने खालामनायबाय थादोंमोन आरोखि। ओमफ्राय मोजाङै रोङाखै, जायाखैबो खोमा। जोंबो आंबोथ' खालामफेराखै, जोंहाबोथ' बायनाय जाखायाखै नालाय, बिदिखौ जेबो गोनांथि मोनाखैमोन नालाय बायनो। ओमफ्राय दा आंना भिडिअआथ' बेखिनियावनो जोबथ'सिगोनलाय। सासेया दुगैगासिनो, जों बाबुबो आंबो दुगैखांबाय। ओमफ्राय दा साहा लोंनोसै, माने साहायाथ' सानफ्रामबो लोंबाय थाखायो। ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय।